मा गलल मा गल गथ' हारसा गथ' हा अमाराजा गावखौनो मैदेर सानखोना माखो नोंलाय? आं मैदेरानो जा बा मोस्रोमानो जा नोंलाय सोर? आं हांग्रिमोनदि नोंनि बिसि हगार आं उन्दुनांगौ हारसिंनो लाजोबखायो बिसनाखौ आंनिसो बिसना बियो आंनिसो न' आंनि गोसो बायदि उन्दुगोन आङो बेयाव नोंनि जेबो जायगा गैया गाबोननिफ्राय बिसनाखौबो नामसो लिरबावगोन आं मा जेब्लाबो नांलायनोल' नागिरोहाय अमाराजा खुगाया आंना थास' मानखांबाय थायो बेनिखायनो आं नांलायनो मोजां मोनो नोम्फा खर' होननानै बुं नोम्फानि खर'आनो जा बा नोमानि खर'आनो जा बा नोम्बौनि खर'आनो जा हा गावनि हौवाखौ लाजि फोनांनो लाजिया नोङो मा खर'नि बेवाइफोर एदावनाय होननानै नों मानसिफोरनो खोन्थानांगौ आंखौ मालाय एदावनायलाय आं बेवाइफोरखौ नों आंखौ बांद्राय लाजि फोनांबाय दै हांग्रिमोनदि बांद्राय लाजि फोनांबाय आं जेसेबां भद्र जानो नागिरो एसेबां नों आंखौ बांसिन दुस्थ' खालामसिनो मालाथो नोंलाय भद्र जानो नागिरनायसै माथो आंलाय नुवाखै नोंनि बे मेगना खिथौआवसो थायोब्लाय बोरै नुनांगौ जाखो मेगना नोंना खिथौथिंजायसो थायोबा साला सानफ्रामबो मिथिं खुंजाहोबाय थानाय जाबायना आंखौ हा एसे एसेयावनो आंनिल' दाय जायो बेनिखायनो गाज्रि हाबासो मावसिगोनलै गाज्रि हाबा मावगोनबो नाम लागोन ओरैनो माथो भद्र थाबाबो बदनामसो मोनबाय थायो बेवाइफोर एदावनाय मा एदावनाय एबारनिफ्राय बेवाइखौनो एदावबाय थागोन बार लागोनबोलै गदाय लाजियाबो हिनजावनि बिब'खौ लानो ओंखारग्रा माथो लागोन देलाय माबायदि लायो देलाय नायथारगोन आंबो गाबोननो थिनहरनोसै आं न'आव आब'खौ दोनबाय थाला आं बेयाव है नंमारगौ नामाब्रा हगार उन्दुनोसै आंहा हारसिंनो लाजोबखायो बिसनाखौ उन्दु तू भी क्या याद रखेगा थां बहा उन्दुहैयो नोङो मोसौ गलिफोरावसो समायो थां अमा गन्द्राफोराव आं अमा गन्द्रायावनो उन्दुहैमारनोसै आंखौ दा नागिरफैल' नोंनि थाखायनो आंनि खर'आ गाज्रि जाबाय एसे थान्दा खालामहैनोसै आं लाव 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 लु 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 लारा लाव मानसियालाय गदायसो लामारगोन नामासो बेलाय है लाथों आंहाबो सेंग्रा गोरलै नायनानै खारफागोन ओरैनो दानि जुगनि सेंग्राफ्रा हाबा जानाय हिनजावफोरखौल' लानानै खारखायो नों अमा राजाया फानसे बाराबाना आं फानथाम बारा जागोन बे हांग्रिमोनदिजों जेबो जामारा हिनजाव गदायखौनो लामारनांसिगोन बे साम' खिंखिरिखौनो लाबोमारनांसिगोन जानाय नंला हा सोर टिभि नायबाय दंलै मोदायफोरासो टिभि नायदों नामाब्रा मा जाखो नोंहालाय बेवाइफोर अमा राजा बिराद गिबाय आं मोदायनि सिनेमा नायना लानानै नों फैबाय मोजाङानो जाबाय दे धोद बन्द' खालाम बेफोरखौ गियोबालाय मानो नायोब्रा आं बिराद गिमारबायहाय आं फैबायना माखौ गिबावनांगौ जाखोब्रा बेवाइफोर हासुनोबो ओंखारदोंहाय बिराद गिनाय मोनदों माथो बाहेराव थांनोबो आं दङब्रा आं दोनलांगोन ना थौ फै आंनि उन रहाय बेवाइफोर ज' थांगोन आं उनाव थानोबो गिबाय सिगांथिंजायबो थानो गिबाय आं फै अब्लालाय आखाइ हमना दोनलांनोसै आं दे बिदिबालाय दागि बेवाइफोर दागि आं थासान्दियाव रावबो मोदाया नोंखौ लांनो हाया दे बेवाइफोर ओइ बेवाइफोर गिनाङा दे गिया जाबाय गिलु बालु मोदाय फिल्म नायनानै ओइ बेवाइफोर गिलु बालु फिल्मफोरखौलाय मानो हारसिं नायनांगौ जाखोब्रा एबारनिफ्राय मोदाय फिल्म नायनोबा आंखौ लोगो लाखा मिथिबाय जागोन दे उन्दैफोर आबा बहा खारनायखौलाय दालियाव माबाफोर गोसोम गैयाथ' बोले तो दाल में कुछ काला तो नहीं है ना ओइ बेथा मा सानलायखोब्रा नोंलाय बहा नायदों नोंसोर आखाइ हमलायलायनो आं गिनाय मोनदों एमाव राजा बेनिखायनो नोम्फाखौ लिंनानै लाबोबाय आङो मोदाय फिल्म नायनानै जोबोद गिनाय मोनदों आं नुबाय नोम्फाया मानसिफोरखौ बेसेबां अनो स्पेशेलि हिनजाव मानसिफोरखौ बेखौनो नोंस्रा मेगन सायो आंखौ आच्छा जाबाय ओमफ्राय नोंलाय बे हराव बबेनिफ्राय फैखो आंबो खिनो ओंखारदोंमोनब्रा मा जासोनायनि खिनो ओंखारदों नोंलाय आइनि गोखा राव आइजों रायजानानै खिनो ओंखारदों आं दिनै ओरैबायदि रायजादों आं दहाय आइजों बेनिखायनो बेथा नोमा गदायसो लानोसै नंबाय आं बेफोर गावबागाव सयसलै आंनाव दासों आंहाबा आंनि लाइफआव बेसेबां टेनसन मा मिथिगौब्रा नोंलाय आफा मा टेनसन जालायखो नोंहालाय सिगाङाव आखाइ हेगारगोन नोंसिना आखाइ मा सुम्बु बोथारलायनाय बायदिलाय आखाइ हेगार गियोनो बेवाइफोर थबसे गियोनो मोदाय फिल्म नायना लानानै बादो आं हमगोन होगार नोंखौ हमबा एसे गाज्रि नुयोलै आफा आं हमगोन होगार फैदो आयं आं दोनलांगोन फिसालायबो फिसाला मा एसे गाज्रि ग्रहफोर बायदि दसेनो थुब्ला नुजाफैयोब्रा आया बे हरावलाय मा साखनरा बायदिलाय जोंहानि एमाव राजाखौसो खावनो फैबाय नामाब्रा दलङाव बोलि हैनो
आंखौनो सोरबा बोलि हैबा हामसिगौमोन आंखौनो सोरबा बोलि हैबा मोजां मोनसिगौमोन आङो आया मानसियालाय मा खैना गोदान बायदि गाबलाबायखोब्रा मा जादोंलै नैबे बिखायाव जं सुनानै होबाय आंनो दाउस्रि देलाया बेनिखायनो नोंसानाव गाबनो फैदों आं गाबनो नालाय गाब्रा गावसानि न'आव थानानै आंनावलाय मानो फैनांगौ जाखो आं हारसिं गाबनो बायोलै आं हारसिं गाबनो उसुबिदा मोनो बेनिखायनो आं मानसिफोरनि सिगाङावसो गाबनो मोजां मोनो आं गाबासो मानसिफोरा आंनि दुखुखौ मोनथिगोन ना आं बेसेबां दुखु जादों आं हारसिं गाबनो बायो मानसिफोरा मिथिनाय नङा आंखौ गाबदों होननानै ओइ थफिराम नोंनि दुखुखौ नुनानै आंबो दुखु मोनफादों नाथाय मा खालामनो जोंहानि न'आव गाबनो थाखाय जायगा गैयालै गासिबो रुमानो भर्ति गोजा बेवाइफोर थबसिबो दंफैयोना बेनिखायनो नों सोरनावबा थांनानै गाबहैदो थां आंलाय सोरनाव गाबहैनोब्रा बुमरावबो होखारना हरबाय आंखौ दुमफावबो होखारना हरबाय दालाय आं सोरनाव थांनानै गाबहैनोब्रा थां हाफांनाव गाबहैथां है जमरानिनाव मानो थिनहरदोब्रा आंलाय मानो थांनांगौ जाखोब्रा बिनिनो दाय मावनानै आं बिनि न'आव थांना मानो गाबनांगौ जाखो अब्लालाय जोंहानावबो गाबनो थाखाय जायगा गैया दै नों सोरनावबा थांनानै गाबहैथां नोंसानावबो जायगा गैयाबालाय हाफांनावनो थांनांसिगोन आरो थां हाफांजों दामजाबानो जाबायलै नोङो साल्ला हिनजावनि थाखाय गाबदों बियो हिनजावफोरखौसो गाबहोनांगौ उल्था बेसो गावसो गाबदों थै मा जाखो हाफां मानोथो दाबो उन्दुवाखै बोरै उन्दुनांगौ जाखो आंलाय दायनिगिरिखौ दासिमबो साजा होनो हायाखै बे दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलायखौ ना बेनि मुसुगुरखौ फुजोबनो लुगैदों आं दहायलाय मिटिंआवलाय मानोथो बिनि मुसुगुरखौ फुवासै नोंलाय जेबो प्रुफ गैयिनि थाखाय आं जेबो खालामनो हायासै दाउस्रि देलायखौ एबार गाराथ' बिनि सालायखौ बस'गोन जां दे उन्दुदो उनाव मा खालामबानो जाबाय दे ओइ नाजबुदां हा बेथ' थफिरामनिसो माथोलै थफिरामसोथ' आरो बियो मानो फैदों बे जोंहानाव लेंहर थिगसे बुनो आं ओइ नारजिबुदां र ओइ नारजिबुदां मा खालामबाय थादोंब्रा र बापावै दरजा खेवनो थाखाय एसेबां टाइम नांगौलै नारजिबुदां मा खालामना थायोब्रा मा खालामनांगौ जाखोब्रा हरफोरावलाय उन्दुदोंमोन आरो ओमफ्राय थफिराम एफा हराव मानोथो फैदों माबालै बिराद दुखु जादों आं बेनिखायनो गाबनो थाखाय लोगो नागिरनानै नोंसानाव फैबाय आं होबाव नारजिबुदां आंनिबो फंसे होबाव बापावै मालै बे थाम्फै बुथारग्रा नामा मोसानि न'आव फैनानै मावजि बायदि मेव होनफैदों नों आंखौ किडनेप खालामनायनि साजाखौ होनांगौ नोंखौ औ मानो हाफांखौ किडनेप खालामनांगौ नों बर'जों बर' होननानैसो अननानै दोनदों आं आयौ मा बर'जों बर'खाय हगारदों होननानै बुंखायो नारजिबुदां दाय मावबाय नालाय दाय मावग्राखौ बुखानांगौ मा बर' मा हारसा मा बांगालाय गासिखौबो साजा होनांगौ बर'जों बर' होननानै अनबा जागोन नामा हो अनबा जाया बिदि होननानै बर'आ बर'नि सायावनो बांसिन माथो इनाय खालामबाय थागोन बेनिखायनो बर'आ दाय मावदोंबाबो बर'खौबो साजा होनांगौ नोंखौबालाय दिनै गाराहाय आं बापावै आंखौ बुंमासिगोन आरो नों हाफां बुआबा नोंखौ आं ओरैनो हगारगोन आंखौ साला जोदों मेगन थाइसेयाव जोनानै आंनि मेगनखौ माबायदि खालामदोंमोन नोङो आयै मा जादों आइ फावगालि देलाय मबाइलखौ दिहुनलाय बिनिफ्राय भिडिअ रेकर्ड खालाम जागोन आयै खोनासंलै दाउस्रि देलाय आं दायनिगिरि नङालै दायनिगिरिया दाउस्रि देलायासो आं नङालै आंथ' गाबनोसो फैदों नोंसानि न'आव दाउस्रि देलायजों थगायजानायनि थाखाय साब्बास थफिराम साब्बास जोंहा न' गाबनो फैनायनि थाखाय दे नोंखौ बुनानै आरो मोजाङै गाबहोबावनि आं नाथाय दायाथ' आंनि नङाना दाउस्रि देलायनिसो दाया जायनिखि जाया माने नोंबोथ' दायनिगिरि नोंबोथ' आंखौ किडनेप खालामफादों दाउस्रि देलायनि थिननायबाबो थिननायनिख्रुइ मावग्रायासो बांसिन दायनिगिरि मिथिबाय बिराद गोसा बुथारगोन नामाब्रा नोंलाय हाफां होद खर' मेलेमफोराव दाबुलै बोरैबा फाग्ला जालाबायना थागोन बेनिखायनो खिथुआव थाफ्लियाव बु आदै मालै बे गैलालै थाफ्लि जानानै गैलालै बे हाफां जाबायलै आदै हिनजाव मानसिनि थाखायनो बुजाबाय आं बेबो हिनजाव मानसिजोंनो बुजाफिनबाय आङो दाय मावदों नालाय साजा मोनदों बेयाव हिनजावजों बुजानाय हौवाजों बुजानाय मा खोथा फैयो आइ फावगालि दाउस्रि देलायनो बे भिडिअखौ हरलाय जागोन आयै हिनजाव जाथिखौनो नांलालै आंनो हिनजाव जाथिजोंनो बुजाबाय हिनजाव जाथिजोंनो थगायजाबाय बिनिखायनो बुद्धिस्ट धर्म लानानै लामा जाहैनोसै आं लामा मा जायो जाबाय थादो थफिराम नोंनो गाबनो जायगा नांगौबालाय नों बेयावनो थानानै गाबदो मा जाखो मा जानांगौ जाखो आंनि जिउआ बयजोंबो मिनिजानाय बयजोंबो नेवसि जानाय मोनदों बिदिसो मोननांगौ मानजाखौ बापावै सोरलै नों नुनाय मोनदों माथो आं जाबाय नोंनि सेल्फ रेसपेक्ट नोंनो आंनो नों
दिनै नों मा खालामनानै लाखो नोङो सासे हिनजावनि थाखायनो नों बेफोरबायदि जानांबाय एसे लाजिनांसिगौसो नोङो लाजिनांगौ माथो खालामनोब्रा दाउस्रि देलाय आंखौ बिराद गाज्रि थगायबायना नोंनो बुंदो मा खालामनांगौ जाखो बे खोलि जुगाव बांद्राय मोजां जाबाबो गावनि आथिङाव गावनो दानस'ना लानाय बायदिसो जायो बेनिखायनो सम सम गाज्रि मानसिबो जानांगौ गाज्रि नंमारगौलै आं साननैसो मा मोजां जानानै खिन्थिखो पुरा दुनियानि मानसियानो आंनि लामासो लाजोब्बाय आंनि बायदिसो गाज्रि जाजोब्बाय बेनिखायनो आं गाज्रि मानसि जाफिननोसै साबास बेनिखायनो आं आंनि पावारखौ देखायनोसै बोरै आंनि पिस्तला तारिगा पिस्तलखौबो फायखाना गुदुं सिङावसो गारफ्लांबायना उपाय गैया फायखाना सिङाव हाबनानैबाबो पिस्तलखौ लाबोथारगोन आं आयौ बाला हाफाङा मा मेसेज हरदोंहाय आइदोलै हाफां आंनि खिथुखौ बिसि जुसिगोन नामा नोङो आइदोलै हाफां आयौ फाग्लि हाफाङा गोग्गोमैनो बुथारबाय माथो थफिरामखौ जियानो जादोला दिनैनि दिना मोजाङै थांबानो जाबाय दे गामिथिं दसे ओंखारलांनि बेरे फुंजानि मा खबर मोनो नाहैनि गोसो थोलायोबा थोलायगौ मोजां मोनलायोबा मोनलायगौ फाग्लि गोसो आंनि मोजां सेंग्रा लोगो मोनबा हामगौ सानगौ माथो बमल'सो मा खालामदों बेलाय र' दसे एग्रांहैनि आं बमल'खौ बमल' होद मा गोदाव सोरावब्रा मा सेंग्रा गोमानाय सिख्ला गोमानाय बिहामजो गोमानायलाय होद गिबायसोलां आंबो गोमाबा मा जानांगौ जाखोलै जानाय नङालै बिदि गोमा जानाय नङालै साबधान थालै बर' सेंग्रा सिख्लाफोर साबधान था लाब्रा नायगिरि लोगो नोंथांमोन मोजाङै थादै बोथोरफोरा मोजां नङा बर' मानसिफ्रा गोमानाय बुथार जानाय बायदिसिना जालागासिनो दङ बेनिखायनो गासैबो बहाबाफोर थांनोबा प्रपार डिटेल्स लाग्रोनानै थांखा बहाबाफोर बेरायनो थांनोब्ला सोरजों थांफादों बेखौ खोन्थानानै गालांखा न'नि मानसिफोरनो सोरबा सासेनोबाबो खोन्थानानै गालांखा नङाब्ला दानि जुगाव मा जायो मा थायो हमनो हास्लाबा ना नोंथां आं बेरायथ'ला नामा आं गिबायलै सेंग्राफोरबो गोमादों सिख्लाफोरबो गोमादों होननायखौ आं खोनानानै बोरैबा मोनजोबबायलै आं थांथ'लालै जेरावबो आं थासान्दियावलाय सोरखौ गिनांगौ जाखो मा नोङो सुपार उमेन नामा आं मालाय सुपार वुमेननि गाहाय नामा आंबोथ' खथ' गोजौ लेभेलाव दङ दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय दे मोजां बमब्र दै गिलासे गांदोंहाय मा दै गिलासे लोंगौमोन आङो फै अब्लालाय फाग्लाया जा मोजांखा बमब्रआ फै हाबफै बेयावनो थाथ' दे र' आं दै लायनानै फैनि न'आलाय मोजाङानो आं फैनानै थाफैनो हागोनथ' आरो र' टावार गैना गैया नायग्रोनि आं आयौ बाला माथो जिअ टावारा जिबायदि नांखायो बिसानाव हाबाब थफिरामोन बायदि नङाथ' आरो बिसानि न'आ जियानो जादोला बमब्र आंनि जाखाबाय जिअ टावार नाङो बिसानाव आं बिसानिनो बिहामजो जागोनहाय बालनि ना दैया लों दे लोंथ'लाहाय मा गांगाबाय मा थङालै बाङालिब्रा नोंलाय दाउस्रि देलाय थै हामगौ नामालै सिख्ला मानसिया बिदि जानो आयौ बाला बोरै डाइरेक्ट बुंथारो बमब्रआ गाज्रि मोनगोन मोजां मोनगोन मोनथिथाराहाय आं थोंजों बुंनानैसो मोजां मोनोलै गाज्रिमोन मोजांमोन मिन्थिथारालां बांद्राय बुंनाङाहाय देनां जिउनि लोगोरि जाबा नों आंनि कन्ट्रलावसो थानांगोन मसिलै नोंलाय थोद ओंखारलांलै आयौ बाला बिदि होखांखायो आरो मानसिखौ अब्लालाय माथो फां फुं खोथा बुङोब्रा दे जेबो नङा फिन लोगो मोनफिनगोन मा खालामबावनांगौलै बे दाउस्रि देलायखौ आंखौ बिराद गिदिर हाखराव खोख्लैसिगोन बायदि मोनबायलां आं बेखौ खोनासंलाय आरोलाय मा जालायखोब्रा मा खालामखोलै नों उनाव मिन्थिगोन मा खालामखोब्रा बे दाउस्रि देलायालाय रायजोफोर आंनि माथोखौ मोजां खोनादोंना फारसेथिंजाय अखा हागासिनो दङ रायजोफोर बेनिखायनो भिडिअ लाबोनो बिराद उसुबिदा जादों थेवबो नोंथांमोननि थाखाय लाबोनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब माबा माबि खालामनानै गालां दे साला अखाया मासे डिस्टार्ब ब्रा खोथिया फोनांगौ माइ गायनांगौ बुजिदों नाथाय जखा
खालामदोंहाय दाउस्रि देलाया मा टेग खालामदों बेलाय आंखौलाय दाउस्रि देलाय आरो बमब्रमाजों इनार रिलेशनशिप होलायदों फेसबुकआव बा फट'बो साफायलायदों बिसोरो दै दौलायदों बिदिसो ना बिसोर सानैया इनार रिलेशनशिप उइथ दाउस्रि देलाय आरो बमब्रमा ना नोंसोरखौ मानो बिदि खालामगोन नों बमब्र आं गाबबाथाय मानसिया दुरबल जायो आं जुजिगोन मानो आंखौ बिदि खालामदों बिसोरो दाउस्रि देलाय आरो बमब्र नोंसोर फट' साफायलायनानै फेसबुकआव आपल'ड होलायथारदोंना आरो आंखौसो टेग खालामबावलायदों फेसबुकआव रहाय नोंसोरखौ गारां नोंसोरो लोगोफोर उननि खन्द'खौ नेनानै थाद'दो बोथोरा जोबोद गाज्रि अखा हागासिनो दङ भिडिअ खालामनायाव जोबोद खस्थ' मोनदों अब्लाबो लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना नेनानै थादो